जोंना फैबाय थानाय जिथु बिसायख'थि आसाम एसेम्बलि इलेक्शना फैगासिनो दं, खाथियाव मोनफैथारबाय। खोनानो मोनदों 15 तारिखआव मोनसे MCC मडेल कड अफ कन्डाक्ट जागोन होननाय जों खोनादों। किन्तु बे नोंथांनि सोंनायखौ आं बेखौनो बुंनो नागिरदों, जिहेतु जों BPF दला 28टा मेजरिटि मोननानै जों बेयाव गभर्नमेन्ट बानायदों आरो दाख्लैबावै जोंनिफ्रायनो थांनाय बारग' डिपुटि चिफ बिथां खाम्फा बरगयारि बिथाङा UPPL दोलोनिफ्राय देरहादोंमोनब्लाबो आरो जोंजों फैनानै बिथाङा जोंजों जगदान खालामफिनबाय। दा जोंहा 29टा जाबाय। BTC ओनसोलाव 40टानि बिथोराव 29टायानो जोंनि आखायाव दङ। गथिखे बेवहाय जों बिजाथि होआ होननाय मोनसे जेबो खोथायानो फैया। जोंथ' बुंदों जोंनि BTC निर्माता, BTCखौ जाय गायसनदों बा BTCखौ जाय संग्रामनि गेजेरजों लाबोनाय मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों NDA हिसाबै बेयाव जों 15टायाव 15टा जों गेलेगोन होननानै बुंदों। किन्तु बेवहाय NDA होननाय लोगो लोगो बेवहाय रावबो गैया, BJP आरो BPFल'। जों सान्दों बेवहाय खमबाबो जोङो 12टाखौ BPFआ बेयाव गेलेगोन, बेखौ जों साननानै दोनदों। आरो 12टाखौ देरहाहोनानै आरो BJPनि मोनथामखौबो देरहानानै 15टा NDA हिसाबै जोङो आसाम एसेम्बलिआव जों दैथायहरगोन BTC ओनसोलनिफ्राय, बेखौ जों साननानै लादों। बेनि सायाव जोंहा जेबो बुंनांगौ गैया। आसामनि जाय चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङासो गाव बुंदों, जेब्लासिम जोंनि BTCनि चिफ BPFनि मानगोनां आफादगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लासिम गावनि खुगाजों बुङा, बेखौ जों मालाबाबो नंगौ होननानै जों साननानै लाया। ओंखायनो बिथाङा मोनब्रै होनना बुंदोंब्लाबो जों बिथांमोननो मोनथामल' जों बेखौ साननानै दं दासिमबो। आरो जोंनि नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्टआव मोननै गरायसर आरो तामुलपुरखौ बिथांमोना लागोन होननानै बुंनायाव जोंहा बेवहाय बुंनो गोनां दं। बेवहाय जों हाग्रामा महिलारि बिथांखौबो जों बुंनो नागिरदों, हाग्रामा महिलारि संग्रामनि गेजेरजोंनो जों दिनैहाय नैबे BTCखौ मोनदों। आरो बे BTCआव निउ डेलिमिटेसन हिसाबै जोङो ST समस्ति हिसाबै जों 6टा जों बेवहाय मोननो हादों, गासै बेयाव 15टा दङ। बिनिखायनो जोंहा मोनसे बिसास आरो आसा मोनसे दङ, बिथाङा खुनु दिन नैबे तामुलपुर LAC 43 बे MLA समस्तिखौ खुनु दिन, जिहेतु ST समस्ति, बेखौ खुनु नेसनेल राजनैतिक दलनो हगारनानै होआ, बेखौ BPFनि आखायाव लाखिगोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ। गरायसरखौबो जों मोननांगौ, खारन गरायसराव जोंहा सानै EM दङ, महेश्वर बसुमतारी बिथां आरो बिथां गणेश कसारी। बेवहाय जोंहा सानै EM दंखायो। आरो NDA हिसाबै सानोब्ला बेवहाय जोंहा लोखि दास बिथाङाबो EM, बिथाङा BJPनि EM। नाथाय बेवहाय आरोबाव जोंहा मोनसे प्लास पइन्ट जानानै दंबावो, बिथां रबिन्द्रलाल बिश्वास UPPLनिफ्राय बिथाङा जोंजों जगदान जाबाय। आरो बिथांजोंबो नायब्लाबो 5निफ्राय 6 बा 7 हाजार भटआ बिथांनि आखायाव दङ। आरो जोंहा BPF हिसाबैबो माखासे भटार बेयाव दंखायो। गथिखे जों साननो गोनां गैया, गरायसराबो जोंनि आखायावनो थानांगौ, जों बेखौ डिमान्ड खालामो। मोननैखौबो जों गेलेनाया रोखा, खिन्थु BJPआ मोननैखौबो गावसिनि आखायाव लानो नागिरदों। बेथ' बिराद आनफर्चुनेट होननानै जों बुंनांगोन। खारन मोनसे डिस्ट्रिक्टआव मोननैल' समस्ति दङ, बे मोननै समस्तिखौबो जुदि BJPआ लाङोब्ला बेवहाय BPF हिसाबै मोनसे राजनैतिक दला थांना थागोन होननानै जों साननो हाया। बिनिखायनो जोंहा मोनसे बिसास दङ, हयथ' गरायसर हयथ' तामुलपुर, बे मोननैनि बिथोराव जों मोनसेबाबो मोनथारगोन होननानै जोंहा मोनसे आसा खालामनाय दं। आरो नैबे तामुलपुर हिसाबै जिहेतु ST समस्ति हिसाबै जों एकदम मोनथारगोन होननानै मोनसे बिसास दं आरो जोंहा।